Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था थ' दिनै जोङो माने नास्राय फावना हखांनो होनना फैदों आरोना लोगोफोर थ' आं बिराद गोदो उन्दुदोंमोन बे समाव आरोना लोगोफोर थ' आब'मोना गुबुन दाबसे जायगानिफ्राय फैनानै माने नास्राय फावना बुस्थुआ थ' आंखौ लेंहरनायलाय आं जेखाइ खबाइ लानानै ओरैबायदि फैदों अब्ला मोनोना मोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना नास्राय फावनाखौ माबोरै हयो नायदो नै नोंथांमोना नुबाय आब'नाव ओरैबायदि खायदा दङ जे नायदो नै लासै आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायदो मोनोना मोना 1 2 3 आयै खनजायाबो माजायाबोलै खनसेनो देव दे नै जाया दाख्लैबो बिदि मोनदों आङो दाख्लैबो बिदिनो जेव मोनदोंमोन आङो लाजाया ओमफ्राय हेट देलाय खामानि गैया ने बिदि गोरलैबाथाय दे एरायदों खोमा आं हरनाया एरायदों खोमा ना नोंजों फिसाद्राय नै फैया देलाय हरबावलाय एसे ज' जाजाय बिमाया गिदिरसो बिमाखौ नुखाथारनायसो ना सोरबा मोनलांखोन्दा जमा जानाय सिगां जानो माथो हजोबनाय हनै गुरोना दे हरदो दे हारसिं सेलथेब मोनलाबायोमोनथ' बेयावनो जाबाय दाना जागोन र' मासे मानै गुरनानै जाया बेयाव गुरनोसै फै ओंख्रियानो मैयानि दंलाबायो आंना गैया सोरबाजों लांजाखानायसोदां आद्रा ने हनांगौसो नास्राय सेलेबा दाख्लै हनायाव गाखोदोंमोन